Even जोंनि भिडिअखौनो जोंबो नायफिनो माबायदि जादों इदिटआवथ' नायखाया कमेन्टखौ ओमफ्राय अबेखौबा मानसिफ्रा मोजां हरोना जोंबो मिनियो नोंथांमोनजों इन्जय खालामो कमेन्ट नायनानै खिन्थु रिप्लाय होजोबनो हाया ना मोनसे खिन्थु नायो ओमफ्रायहाय खायफा एकदम मेगन साना हरलाबायग्रा थायो माथो जानो मेगन सानालाय जेबो गैया संसाराव साग्राया साबाय थाथोंल' सानथारखासै आंथ' खिलायनो असान्थि मोनसेनो सोरबाथ' मेगन सानायफ्रा खिनोबो बिदि सानो आं मा कमेन्ट लिरदों नैबे दानि भिडिअ फरायलाय बर'नि बर' मोजां फरायनो रोङा देब्रा रबा नालाय टिभिआ बसुमतारी मा लिरदों इदि र' मा लिरदों फरायलाय बिराद बुजिना हिन्जावखौनो मोनबाय जे साननानै लादो संसाराव आंनि हिन्जावनिख्रुइ मोजांसिन बुजिनाय हिन्जाव गैया दाथे गोजोन संसार खुंलांनो हाथोंसै जि मोजां बोरायल' होनखाबाय नैबे माने बे भिडिअआ सोर नुवाखै प्रितिया गोरजियानि सायाव बुंदों मानसिफ्रा सोरबा गोरजिया थाहैबाय नामासो लोंगासिनो दा इसेबां सहस नङा बिदियाबो गोरजिया थादो खिन्थु बे नङा बिसिनाबो रावबो गैया जोंहाबो गैया ओरैबो नायनांगोन बेखौ आंबो मिथिगौ मिलायनानै हेपि फेमिलि जानोबा खायफा अर सुनो नाजागासिनो दं जेबो नङा अर सुनो दा नाजा गावनावसो अर नाङो जेबो नाङा बेनो फेमिलि मोजां जानोबा आंबो बुजिगौ एसे फेमिलियाव जिखुनुआनो जाया गोजान थाबाबो अनलायनाया थाबानो मोजां जाखायोलै नङा टाइमबो होनांगौ फेमिलिनो जाय टाइम होनो हाया मेनलि हौवाफ्राबो बे फेमिलिया मोजां फेमिलि जानो नागिरा आरो जिखुनु धोरोमनियानो जाया धोरोमजोंबो थानांगोन आं बेखौ सानो आरोना बुंग्रायाथ' गोबां बुंग्रा थाखागोन मालायनिखौ बिराद बुंनो मोजां मोनो नाथाय संसारखौ सोर जागोन जोंसो बुजिनाफ्रा मोजां कमेन्ट हरदों संसारखौ नोंसोरसो जागोन आगैमोन मालाया जेखि बुङा नोंगौ आब'मोन आदामोन थिग खोथाखौनो बुंदों आंथ' आंनि खाथियाव सोरबा मालायनि खोथा मोजां जा गाज्रि जा बे रायलायबाय बायो राननो दंफां सिखारना थांनो लुबैयो आं सर' गैथारा आंहा बिदि ओरै अबखाया ओरैनोहाय ओरै बुंदोंनो दा नोंखौ बिदि बुंदों दा आंखौ बुंदोंबाबो खोनासंबावो आङो बुंबाय थाथों दा बिदि आरो दा मोजां जा गाज्रि जा खिन्थु मालायनि प्रब्लेम दुखु मोनफायो मालाबा खोनायोब्ला नाथाय हेल्पलेस मा खालामनो ओमफ्राय नैबे राजाखौ गोजोनथाव मोनदों आं जोंहा राजु नार्जारि सार बुंनाया इउपिपिएलनि जाय इउथ सेक्रेटारि दा मामोनलाय जेनेरेल सेक्रेटारि एबारनिफ्राय 5 लाखसिम गभर्नमेन्टल' नङा प्राइभेटआवबो सिकित्सा खालामनो मोनसिगोन होननाया गोबां मानसिफ्रा जोंनाव एसे इउटुबारब्लाबो डनेसन माबा बिभिडिअ बिहरोना बानायनो जोंबो हाजोबा 5 लाखसिम रेहाय मोनोबा एटलिस्ट बुहुत गोजोनथाव जागोन रेशन कार्डजों जाय राजु सार दाख्लै आं मोनसे भिडिअ हगारदोंमोन बे बुंनाय पता है जिंदगी ना जीने सीखने का कुछ नहीं है लाइफ क्या होता है कि आपका जो सोल होता है ना उसका नेचुरल क्वालिटी होता है पीस हैप्पीनेस तो इसमें क्या है हम लोग कब दुखी होते पता है जब हम खुद के साथ लड़ रहे होते हैं जब मन कह रहा होता है कुछ करने को लेकिन आप उसको रोक रहे होते हैं आपसे लड़ रहे होते हैं 50 चीजें सोच रहे होते हैं यार ये गलत है वो सही है कौन क्या सोच रहा है अभी सच पूछो ना ये सब आपके दिमाग में ज्यादा चल रहा है बाकियों को कोई फर्क ही नहीं पड़ता यार सब अपनी जिंदगी में बिजी है बहुत बिजी है तो इसलिए मैं कहता हूँ जब दिल में हो जो मन में हो उसको करना है यू नो और लाइफ का ना कोई क्या कहता है लेसन नहीं होता है कि आपको सीखने की जरूरत है जस्ट फॉलो योर हार्ट ये कभी आपको गलत रास्ते नहीं बस तो मैं देखो बादाम खा रहा है बादाम खा 10 क्या आं बे भिडिअखौहाय 7:30 आपल'ड खालामनो नागिरदोंमोन माला दो थाखो फाथाया गैला नैबे जाय आनन्द मिश्रा जोंहा मस्ट पपुलार एसपि जानानै दंमोन बिथां सारा आसामाव जों मिथिखायो बिथांनिफ्राय नैबे लेसन बा नैबे बिबुंथिखौ मोननानै बिराद आरो थुलुंगानाय मोनबावदों आंना बेनो टारगेटआ दा बिथाङा जों गोबां समनिफ्राय खोनाबोगासिनो दं आइपिएसनि उनावबो बिथाङा सासे एसपि जानानै एसपि साख्रिखौ गारनो थांगासिनो दङ मानो होनब्ला बयहाबो लाइफआवहाय मोनसे
माने डिजायार मोनसे थांखि आरो गावनि गोसोनि फ्रिडमनि मोनसे साननाय थायो जे खामानिया खायफा सानो ना जब नङाबानो जेबो जाया जब माने सिकिउरिटि जबानो गासैबो नाथाय जिन्दगियाव बयबो बिदिबो नङा खायफाया ओरैबायदि मानसिबो दङ बै केटेगरियाव आंबो मोनसे जाय मानसिफोरनि साननाया जब नांगौ केटेगरियाव आं गैया दे आंबो मानो होनोब्ला जब गैयाबा खस्थ' जानो हागौ बागौ बिदिखौ आं मालाबाबो सानफेरा माबा मोनसे जागोन मानो होनब्ला जब मावग्राफ्राबो लिमिटेडाव थांनानै थानांगौ जायो मोजां गारि लानो हाया माबा मोनसे मोजां बायनो थां दामि बुस्थु EMI बेफोरबायदि जाबाय थायो थ' जबनिफ्रायबो बैफोरबायदि केटेगरिबो थायो खायफानिया गोसो खुसि थांनानै था जबबा नों थांनो बैयाव थांब्रबनो नोंनि गोसो बायदि थां थ' बेरायबो मोजाङैनो गोसो खुसि माने थांनानै थालांनो हानायनिबो राहा आरो लोगोसे गावनि फ्रिडम टाइमखौ लानो हानाय बेफोरबायदि ड्रिमाबो आंनावबो दं आरोना माने गाव जेराव गोसो बाव थांनो हानाय गावनि गोसो बायदि टाइम मानो होनबा नों मोनसे डिउटि मोनसे जबाव थायोब्ला खानानै दोनजानाय बायदि दा आनन्द मिश्रा बिथां सारा जों दाख्लैफोरनिफ्राय खोनागासिनो दङ जबखौ गावनि रिजाइन होनो थांगासिनो दङ IPS जानायनि उनावबो नाथाय मानो गावबागाव फ्रिडमखौ गावबागाव लुबैयो बेबायदि आरोना सिङावहाय गोबां खोथा थानो हागौ दा नैबेबो गोबां समावहाय जों सानो जे सोरबा माबा बुंसिगोन दा जों माबा मावोब्ला बिदि बुंनो हागौ इदि नाथाय सैथोआ बेनो मार रावनिबो सायावहाय गुबुननि सायाव सानबाय थानाय इसेबां टाइम गैया रावहाबो गावनि लाइफआवहाय बयबो बिजि मुखुब थांनानै थानायावहाय मा खालामगोन मा खालामा गावनि फारसे साननायाव बांसिन बिजि दसे सम माबा मोनसे साननो हागौ नोंनि बिसय सोरनिबा बिसय खोनायोब्ला नाथाय मेनलि फकास खालामो बयबो गावनि लाइफआवहाय गाव मा खालामगोन बेबायदि आरोना थ' मोनसे बिराद गिदिर लेसन बियो थ' जोबोद मोजां मोनदों आरो फैगौ समफ्राव आरो माखासे भिडिअफोर लाबोलांनो नाजागोन लाभ इउ अल फगि जाहांबाय दै गाहायाव मालाबा बायनोसै गिदिंनो फैनांगौ जाबाय ना